दिनै जोङो 17 डिसेम्बराव जोंनि सालबारि हायार सेकेन्डारि फरायसालियाव सेन्ट्रेल एबसुजों खुंजानाय जे टेलेन्ट सार्च बर' मिडियामनि थाखाय बे दिनै जागासिनो दङ। बेवहाय आंखौ कुइसन पेपार बेखेवगिरि हिसाबै बिथांमोना सायख'दोंमोन। आङो जे कुइसन पेपार बेखौ बेखेवनानै फरायसाफोरखौ लिरनायनि सुबिदाखौ होबाय आरो बे मोनसे जोबोद मोजां हाबाफारि। बेवहाय फरायसाफोरा जाहाथे गावसोरनि टेलेन्टखौ दिन्थिनायजों लोगोसे गावसोरनि जि अभिगता लिरनायनि आदब खायदा बेफोरखौ मोननो हायो, बेयो मोजां हाबाफारि जादों। आरो जाहाथे गावसोरनि गेजेराव बादायलायनाय मोनसे साननाय आरो गाव बेसेबांखि मोजाङै लिरफुंनो हादों बेनि सायाव बिसोर फोथायनाय थागोन। आरो लोगोसे जि सर्ब भारतीय मोनसे नेमखान्थिजों बा गुणोत्सब बायदिजों जेरैहाय OMRनि बिलाइजों एन्सार लिरनाय मोनसे खायदा, बेखौबो बिथांमोना बा फरायसाफोरा रोंखाना लागोन आवगायनो। आरो लोगोसे जाहाथे इयुनफोराव गावसोरनि सिनायथिखौ मोजां रिजाल्ट खालामनानै जोंनि बर' मिडियामनि फरायसाफोरनि गेजेराव दिन्थिफुंनो हायो, बेखौनो मिजिंथिदों। आरो जाहाथे बिसोरो इयुनाव गाव गावनि केरियारखौ मोजां खालामनो हायो, आं बेखौनो हास्थायबाय। बेवहाय जोंनि सालबारि हायार सेकेन्डारि स्कुल सेन्टाराव एग्जामिनेसन कन्ट्रलार हिसाबै जोंहा बिथां भारत बर' बिथाङा नुजाथिदोंमोन। आरो लोगोसे सुपारभाइजिं अफिसार हिसाबैबो जोंहा बिथांमोना दैथायहरदों। आरो लोगोसे इनभिजिलेटर बिथांमोनबो दंखायो। दा मोजाङैनो सालायगासिनो दं आनजादा, आरो मोजाङै मोजां जालांथों। आरो जाहाथे जोंनि बे सेन्टारनि गेजेरावबो सोरबा सासे सानै मोजां फरायसाया जाहाथे मोजां रिजाल्ट खालामनानै जोंनि फरायसालिनि एबा सेन्टारनि मुंखौ लाखियो, बेखौनो मिजिंथिनाय जाबाय। गासै सालबारि महकुमानि सिङाव दाब दाब जायगायाव गासै 8टा मोनदाइन आनजाद मिरु दङ। बाक्सा जिल्ला हिसाबै गासै 23 आनजाद मिरु, बेनिनो मुसलपुर साब डिभिजननि सिङाव गासै 15 आनजाद मिरु थाबाय। आरो दिनैहाय बे आनजादफोरा जोंहा बाक्सा जिल्लानिफ्राय सुपारभाइजिं अफिसार महरै सायख'नानै होदों। सालबारि सेन्टाराव दिनै आंजों लोगोसे दङ आदा भासिराम बर'। आरोहाय जेराव जेराव आनजाद मिरु, बेवहाय आनजाद मिरुनि हेड अफ दा इन्सटिटिउसन बिथांमोनखौ जोङो कुइसन पेपारखौ बेखेवजेनना होनाय बा पेकेटखौ बेखेवजेननाय आलासि महरै जों लिंदों। बेबायदिहाय दख'रा आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे मावथि बिथांमोना इनभिजिलेटर महरै बाहागो लादों। खोब आब्रुथिनि गेजेरजों दिनैनि आनजादा खुंफुंजादों होननानै जोङो मिजिंथिदों। बे समाव बेखौनो फोरमायनो सानो जे दिनैनि मुगाया जिहेथु बादायलायनायनि मुगा, आरो बे समाव जिहेथु फरायसाफोरनि जिखिनि गुन, बेसेनारि गुन, बेखौ आनजादनि गेजेरजों सुनाय जायो, इभेलुवेट खालामनाय जायो। बे आनजादाव मोजां फिथाइ जुदि थायहोनो हायोब्लानो बा मोजां पारफरमेन्स खालामनो हायोब्लानो सासे फरायसाखौ हयथ' सासे गुन गोनां फरायसानि दर्जा होनाय जायो। दा बेबायदिहाय जोंनि फरायसाफोरा जाहाथे बेबायदि आनजादफोराव जेब्लायबो बाहागो लायो, आनजादनि थाखाय साखाफारा जायो। बे जेसेबां गिदिर आनजादानो जायाथों मानो, UPSC, APSC बा बेबायदि सिभिल सार्भिसनि आनजाद, जिखुनु माने एन्ट्रेन्स एग्जाम, माखासे हाबमोन आनजाद जेरै डक्टरनि, इन्जिनियारनि, बेबायदि माखासे प्रफेसनेल डिग्रिफोर लानो थाखाय जिखिनि माने आनजादफोर लिरनो गोनां जायो, बै माखासे आनजादफोरनिबो जाहाथे थागथियारिखौ जानो हायो। आरो नैबे आनजादा बिनिनो मोनसे मा होनना बुङो, मोनसे स्टेप होननानै जों बुंनो हायो। स' बेजों गथ'फोरनियाव सेल्फ कनफिडेन्सआ बारायगोन आरो फैबाय थानाय समाव बिसोरो रेडि टु पार्टिसिपेट बा रेडि टु पारफर्म इन एनि काइन्ड अफ एग्जामिनेसन, जों बेखौ आसा खालामनो हायो। बर' बिजोङाव फरायहैनाय दस्रा बिजोंखौ गारनानै सोंनाया मा सोंदों? नैबे समाव बुंनांगोन बर' बिजोंनि जि मोनसे जौगाखांबोनाय, बेखौ नायोब्ला दिनैहाय बर' बिजोंजों फरायनानैनो हायार सेकेन्डारिखौ फरायनो हानाय जाबाय, बा सिनियर सेकेन्डारि होननानै आथिखालाव बेखौ बिमुं होबाय। 11 आरो 12 बेखौबो दिनै कमप्लिटलि बर' रावजोंनो सोलोंथाइ लानो मोननाय मोनसे सुबिदाखौ दिनै मोनफैनो हाबाय। स' डिग्रि लेभेल बा मास्टार डिग्रि लेभेलसिम जों गावनि बर' रावखौनो मोनसे सुखिया साबजेक्ट बा आलादा साबजेक्ट हिसाबै फरायनानै दिनै जोङो साफा साफा हिउमेन रिसर्स जानो हानायनि जि खाबु, बेखौ लानो हाबाय। स' नैबे समाव आं सानो एसेबां जोंहा इभुलुसन मोनसे जाबाय, एसेबां जौगाखांबोबाय बिजोङा, बे समावसो जुदि
गावनि बिजोंखौ जोगारनानै गुबुन बिजोङाव जुदि फरायहैयोब्ला निस्सय बे दुखुनांथाव बाथ्रा जागोन। आं सान्दों नैबे समाव बर' बिजोंनि जिखिनि मानदान्दा बेयो जोबोर गोजौसिम सफैबाय। 8 शेड्युल्ड मोनसे लेंगुवेज जाबाय, स्टेन्डार्ड मोनसे राव जाबाय। दा बे हिसाबै जिखिनि बर' बिजोंखौ गारनानै दस्रा बिजोङाव हयथ' फरायदों बिथांमोननो हयथ' एवारनेसनि आंखाल जादों, बा बिथांमोना हयथ' माखासे बुजिनायनि आंखालाव बिजोंखौ गारना गुबुन बिजोङाव फरायदों बेखौ साननो हायो। मानोना खाबुफ्रा मोनफ्रोमबो बिजोङाव दिनै दंसै। दा बेखिनिखौनो आं फोरमायहरनो लुबैयो। दिनै 17 डिसेम्बर खालाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशन स्किल एन्ड क्वालिटि एडुकेसननि मोनसे मावफारि बायदिहाय मोनफ्रोमबो आसामनि बर' बिजोंनि फरायसालिफोराव सेन्टार आनजाद मिरु फसंनानै जोंनि बर' बिजोंनि फरायसाफोरखौ टेलेन्ट सार्च आनजादाव जिरायहोनाय जादों। दा बे हाबाफारिखौ लानायनि गुबै थांखिया जाबाय जोंनि बर' मिडियामनि बा बर' बिजोंनि फरायसाफोरनि गेजेराव मोनसे बादायलु गोसो सानस्रि सोनानै होनाय। दा दिनैहाय नैबे समावहाय सोलोंथाइनि जिबायदि जौगाखांनाय आरो जिबायदि आथिखालाव कम्पिटिटिभ एग्जाम्सफोर जायो, बे एखे लेभेलजोंनो बे एखे स्टेन्डार्डजों जोंनि आनजादफोरखौ खुंनायजों जोंनि फरायसाफोरनि गेजेराव बे मोनसे कम्पिटिटिभनेस बा चेलेन्जिं मोनसे जे एनभाइरनमेन्ट बेखौ बिसोरनि गेजेराव लाबोनानै होफैनायनि थांखिजों बे आनजादखौ खुंनाय जादों। दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आरोबाव जुनियर बाक्सा जिल्लानि मोनसे एग्जाम फाथिदों। बेखौ जों मुं होदों बाक्सा डिस्ट्रिक्ट जुनियर टेलेन्ट सार्च एग्जामिनेसन। स' बे ब्रैथि जाबाय दिनैसिम। बेवहाय गासै क्लास 7आव 1250 जन 1250 स्टुडेन्टसा जिरायदों। क्लास 8आव दङ गासै 1110 बा 1110 जन। दा बेबायदिहाय गासै क्लास 9आव दङ 1002 आरो क्लास 10आव दङ 913। गासै 4275 फरायसाफोरा दिनै बाक्सा जिल्लानि दाब दाब आनजाद मिरुफोराव दिनै आनजादाव जिरायदों। बेनिफ्राय जों बे फिथाइखौ आसा खालामनो हादों जे उननि समफ्राव जोंनि बर' बिजोंनि फरायसाफोराबो माखासे बादायलु आनजादफोराव बे एखे स्टेन्डार्डजों फैबाय थानाय समफ्राव आनजादखौ लिरनानै जाफुंसार जानो हागोन। जोंनि गेजेराव जिखिनि कुवालिटि जों नायगिरदों बे कुवालिटिखौ जोंनि फरायसाफोरा एसेब्लाबो मोननो हागोन, बेखौ जोङो आसा खालामनो हायो। क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन। 24/7 इमारजेन्सि सार्भिस, लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोक'ल'जि, डेन्टेल, इउर'ल'जि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ, पिआइसिइउनि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 91016554308822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।